মস্তি লাগিবই মমতাগুড়ি মস্তি লাগিবই মমতাগুড়ি মস্তি লাগিবই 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 आरोबाव मोनसे खोथा बिराद लासिं माने आबसुआ दाखालि उदालगुरि लकसभा जानांगौ होननानै आन्दलन खालामनाय जों नुनो मोन्दों खोनादों बयबो मिथिगौ खिन्थु आन्दलनखौ खालामदों बयबो नुदों बयबो गोसोआव मोजां मोन्दोंमोनलाय आबसुआबो बिबाय मोजां जाबाय उदालगुरि लकसभाखौ खिन्थु बिथांमोना मा खालामदों आन्दलन खालामनानै जास्ट प्रेस मिटल' होदों खुनु लिखित मेम'रेन्डाम होआखै बे आरो जोंखौ जाम्बा खालामबावनाय जायाखैमा बिटिसि बासिरायखौ बिटिसिनि रायजो राजाफोरखौ आरोबाव जाम्बा खालामनाय जाबावबाय सब समय बुरबकथां माथां जोंनि रायजोफोरखौ थगायबाय थायो बे आबसुआ आगोलावबो थगायबोखाबाय आरो नै दा आन्दलना खालामबाय प्रेस मिट खालामबाय जोब्बाय मेम'रेन्डाम होआखिसैलाय जोंखौ जाम्बा नंदों बिसोरो मथथे बिदि जानो नाङा मावबाय नालाय मावबाय मोजाङै मावबानो जाबाय मा लाखोमा दोनखोमा मा आन्दलन बेलाय जायाखै बियो बेखौ जों मानिनो हाया बिथांमोना मेम'रेन्डाम होदों लिखित हिसाबै होदों अब्लासो जों बुजिनो हागोन जे आबसुआ नंगौ उदालगुरि लकसभाखौ नागिरमारदों होननानै प्रमानखौ जोंनो होनो हायाखै देखायबानो जाबाय जुदि प्रमान दंबा लिखित होआखै खालि प्रेस मिट खालामनानै सिरि थादों बेखिनियानो दे थेंक इउ जोंना BPF हान्जा हिसाबै थांनाय 20 जुनाव जितु इलेक्शन कमिसननिफ्राय जितु समस्तिखौ लानानै डेलिमिटेशननि जितु ड्राफ्ट ओंखारदोंमोन बे ड्राफ्ट ओंखारनायनि सायाव एसेम्बलि समस्ति हिसाबै जोंहा बुंनांगौ गैया थिगैनो दङ जोङो 15था मोनदों एसेम्बलि हिसाबै खिन्थु लकसभा हिसाबै जोंहा बुंनांगौ दङ माने जोङो 2003 सननि 10 फेब्रुवारियाव जितु सुक्ति खालामदोंमोन बे सुक्तिनि समावनो जोङो आसाम सरकार आरो भारत सरकारखौ बुंखानाय जादों दे नोंथांमोनहा बे सुक्तियावनो उदालगुरि आरो क'क्राझार लकसभाखौ बानायखानानै हरनांगौ होननानै खिन्थु बिथांमोना बेखौ होआखै नङा जों दा बेखौ होनो हाया इलेक्शन कमिसननि खोथा दं बिदि होननानै जेब्लानाखि आसामाव डेलिमिटेशन जागोन बे समाव जाहाथे जानो हायो उदालगुरि आरो क'क्राझार लकसभा बे हिसाबै सुक्तियाव लिरनानै हरखानाय दंमोन बे हिसाबै समय मथे 2007 समाव 2007आव मोनसे ड्राफ्टिंबो ओंखारबायमोन जे उदालगुरि मोनसे लकसभा आरो क'क्राझार मोनसे लकसभा खिन्थु दिनै गोदानै जितु थांनाय 20 जुनाव मोनसे ड्राफ्ट ओंखारदों बेवहाय जोंनि सेटिसफेक्सन बादि जायाखिसै जों लुबैनाय बादि जायाखिसै ओंखायनो बिनि हेंथायै जोङो थांनाय 1 थारिखनिफ्राय BPF हान्जानिफ्राय आन्दलननि कार्यकुसि जों लादों गसाइगावआव 1 थारिखआव जानानै थांखांबाय आरो दिनै उदालगुरियाव खालि BPFल' नङा बे धरनायाव गासिबो जाथि जनगोष्ठीनि मानसिफ्रा ओंखारजोबफादों आरो गासिबो दल संगठना दंफाजोबोमोन जों जोबोद गोजोननाय मोन्दों बे उदालगुरि आरो तामुलपुर जिल्लानि गासिबो जाथि जनगोष्ठीया जोंनि आन्दलनाव हेफाजाब होफैनायनि थाखाय आरोबाव मोनसे दुखुनांथाव खोथा जे आबसु आरो UPPLनि दैदेनगिरिफ्रा 20 तारिख जुनाव जेब्ला ड्राफ्टिंआ ओंखारो बे समाव बिथांमोना आबसु अफिस UPPL अफिसाव बमा गावनानै पार्टि जादों बिथांमोना बुंनानै लादों जे जों जेरै लुबैदों बेबादि जाबाय ड्राफ्टिंआ जों जेरै समस्ति लुबैदों बेबादि ओंखारबाय होननानै माने फुर्तिजोंनो बिराद बमा गावदों आरो दाउ अमा सिथारनानै जादों बिथांमोना थारमाने जों दिनै बेखौनो बुजियो जे आबसु आरो UPPLनि लिडारफ्रा माने उदालगुरि पार्ट आरो बे तामुलपुर गरेस्वर मथथे 6था समस्तिखौ दरंजोंनो थाफानांगौ होननानै बिथांमोनानो बुंदों बिथांमोना बुंनानै लाखादों जे जों लुबैनाय बादि जाबाय दा जों बुजिनो बाखि गैला आबसु आरो UPPLनि लिडारफ्रानो प्रमद बर'नि लिडारशिपआव दिनै बे 6था समस्तिनि रायजो राजाफ्रा आरोबाव 25 बोसोर 30 बोसोर भिक्टिम जाबावनो थांगासिनो दं ओंखायनो जोङो बे जाहाथे जानो हाया बेनि थाखाय जोङो BPF हान्जाया दिनै मोनफ्रोमबो जिल्लायाव
बिनि हेंथायै जोङो आन्दलन खालामदों माने जोंनो उदालगुरि समस्ति मोनसे नांगौ गोदानै आरो मानसिफ्रा भुल बुजिनो नाङा 1 थारिखआव गसाइगाव धरनायाव जितु गसाइगाव जिल्लानि जितु मेम'रेन्डाम बेवहाय मोनसे भुल जादों गोरोन्थि जादों बेखौ जोङो दिनै गसाइगाव जिल्लाखौ बुंनानै बे गोरोन्थिखौ उइद्र' खालामनानै गोदानै मेम'रेन्डामखौ सिभिल एसटिआवनो होफिननाय जाबाय।